दुखुनांथाव आं गभर्नमेन्टनि जानानै आंनि बेक्तिगत जानानै बे दुखुनांथाव जाथायनि थाखाय दुखु फोरमायनाय थाबाय। जोंनि बे कुसुं दैसा गामियावल' बे जाथाया जादों नङा, दुलाराय आसाम आरो काउन्सिलावनो बिटिसि काउन्सिलनि सिङावनो दा जालागासिनो दङ। गुबै बाथ्राया जादों हाग्राया जोबनायनिफ्राय जोबलांदों एबा सेबनायनिफ्राय सेबलांगासिनो दङ, जायखौ जोंनि सरकारा संरैखा खालामनो थाखाय खोब नाजादों। बेवहाय रायजो राजानि सांग्रांथि गैयाबा सरकारा नाजाबाबो हानाय नङा आरो नोंथांमोननि मेडियानि जथेस्थ' बेवहाय एवारनेस प्रग्रामनि गोनांथि दङ। आसा खालामदों बेखौ जोङो जेराव बे बोसोरथामनि गेजेराव जोङो थांनाय समफोरखौ बावगारहोनायनि थाखाय सान्थि गायसननानै जोङो मोजां आबहावा सृष्टि खालामनो नाजागासिनो दङ। जेखियानो जायाथों फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बे कुसुं दैसायाव जों माखासे सिमना बानायना होनाय जादों। बे सिमनानि सेर सेर 6 किल'मिटार सलार फेन्सिं गाबोननिफ्रायनो बानायनायनि थाखाय जों थिरांथा लादों। दा कन्ट्रेक्टरा दिनै बेखौ सार्भे खालामजोबसिगोन। बेनि गेजेरजों जोङो जथेस्थ' हिउमेन इलिफेन्ट कनफ्लिक्टखौ प्रटेक्सन होनो हागोन बा होबथानो हागोन होननानै आसा खालामनाय दं। सार, बिथांनि नखरा गोरिब थाखोनि आबाद मावनानै जाग्रामोन सार। बिथांनि नखरनि थाखाय नोंथांनि ओरैनो गभर्नमेन्टआ फरेस्ट डिपार्टमेन्टआवहाय मैदेरजों बा जुनारजों फैनानै जुदि सोरखौबा आक्रमण खालामनानै जिउनि खहा खालामदोंब्ला बेनि रिहेबिलिटेसन होनायनि जोंहा मोनसे सिस्टेम दङ। बिथांनि नखरावहाय दा बे रुंसारि नखरावहाय रुंसारिनि मुङाव बे रुंसारिनि थालांनाय फिसा आरो बिसिनि थाखाय थांना थानायनि राहा लामा होनो थाखाय जोङो सरकारनिफ्राय 4 लाख होनाय जागोन। बेखौ खोब खम समनि गेजेरावनो होगोन। दा आसाम गभर्नमेन्टआ खोब स्पिडआव मावगासिनो दङ। बेखौ मास मोनसेनि गेजेरावनो मोननायनि बेबस्थाखौ जोङो लादों। गतिके जोङो सान्दों, आसा खालामदों बेफोरजों जों मानसिनि जिउखौथ' नोङो 4 लाख थाखाजों बायनो हाया, अब्लाबो माबा मोनसे थांना थानायनि राहा लामा मोननो हाथों गथ'फ्रा होननानै बेखिनि होनायनि बेबस्थाखौ लादों। अब्लाबो आं मोनसे बाथ्राखौ रोखा बुंनो नागिरदों, जोंहा जिखिनि रिजार्भ हा दङ, बे रिजार्भ हानि सिङावहाय सोरबाया मैदेरजों गाथारजादों, अमाजों अरथारजादों, मैजों सौथारजादों, बेनि रिहेबिलिटेसनखौ जों खिन्थु अनसुंथाइखौ जों होनो हाया। खिन्थु आबादाव माने फरेस्टनिफ्राय ओंखारबोनानै जिब जुनारा जुदि मानसिखौ एटेक खालामदोंबा बिनि राहा लामाया दङ। बे गामिनि जानानै आं 2 नं कुसुं दैसा गामिनि जानानै बेखौनो फोरमायनो सानो जे सारा जे दिनैहाय बाहाय बिटिआरनि जे मानाव गेदेर हाग्रा बिफाननि EM सारा जे फैनानै नैबे न'खरनि थाखाय दुख सुख खबर लाफैदों आरो थैनायनि मुङाव जे 4 लाख जे रां अनसुंथाइ बेखौ जे फोसावलांदों, जों गामिनि जानानै जोबोद सारनिसिम रोजा रोजा साबायखर जों बावो। आरो लोगोसे नैबे जे लामायाव जे मैदेर फैग्रा लामायाव जे सारा फेन्सिंनि खोथा बुंलांदों, सारा खोब स्पिडै मावनो होनदों। जों बिनि सायावबो सारनिसिम रोजा रोजा साबायखर जों बावो। बेखिनिखौनो सार्भे खालामनायनि खोथा दं नामा? साराथ' बुंलांबाय दा फैगासिनो दङ जाहैबाय, खासिक'थ्रा मोनफैबायखौनो होननानै बुंदों। माने सार्भे थिखादारफोरनो माने सार्भे खालामगोन 6 किल'मिटार। दा जोंबो खोब बेयावनो माने गोजोननाय दङ। बेबायदि खालामोबा नोंथांमोना सेफ जागोन होनना सानो नामा? निस्सय जागोन, मानोना जोंनि गामिया हाग्राजों एटाचखा हिसाबै माने हाग्रानिफ्रायनो थाब थाब सान हाबस्लाब मोनै मैदेरा जोंनाव फैयो। थ' जों बेखौनो हास्थायो, माने बे फेन्सिंखौ होयोब्ला खोब गामिया सेफ जागोन आं फोथायनाय दं। बे गामियाव मा मावनानै जिउ खाङो? ओरैनो बे गामियावथ' जोंनाव बिसेसकेलि गय बागानबो जाया। जों बांसिन दैज्लाङाव माइ आबादजों मावो। बेनो जोंनि जिउनि आरोखि, आबाद मावनानैनो जोङो जिउखौ दायो आरो।